खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फेरेंगा सार आरो हाग्रामा महिलारि सारनि मोनसे गोख्रों बाथ्रा नोंथांनो होननो फैबाय आङो खुगाजों बुङा आं बुंबा नोंथांमोना आंखौ बिपिएफनि सोरबा इउपिपिएलनि होनलायगोन स' गतिके नोंथांमोनानो हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय आरो फेरेंगा सारनि खुगानिफ्राय खोनासंना लाबानो जाबाय बिथांमोनहा दिनै मा बाथ्रा बुंखो दिनै पार्टिखौ लानानै एबा फैबाय थानाय बाइ इलेक्सनखौ लानायजों लोगोसेनो जेनोखि दासान्दि इउपिपिएलनि आरो बिपिएफनि थासारिफ्रा मा अबस्थायाव दङ स' बे बाथ्रानि सायाव दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ होनो थांगासिनो दङ स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लादो आं नोंथांमोननो भिडिअखौ होबाय नायदो लोगोफोर जोङो बुंनो थाङोब्ला बावहाय सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दोलोनि मानसिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयेन जानो थांगासिनो दङ आरो जागासिनो दङ साननैसो नोंथांमोना साननैसो उनाव सारप्राइज मोनसे माबा मोनगोन जोङो मा होनो कालि फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों बेखौ जों कालि फुजा समाव गावगोन गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन बिपिएफआ चिरां जिल्लायाव दिनै साबैसे बिपिएफनि सोद्रोमाफ्रा जयनिं जादों दिनै 47टा न'खरा सा नङा न'खरा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों आरो बेयो सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव मोनसे सोंथि बिपिएफआबो 80,000 भट लागोन इउपिपिएलआबो 70,000 भट लागोन कंग्रेसआबो 70,000 भट लागोन होननानै मोनसे इसारा फोरमायबाय थादों कंग्रेसखौथ' आं मैयानो बुंखादों हाबायाव मोसानाय बैराथिनि आफाजों माने गुफुंनाय हाद्रि बायदिसो कंग्रेस जोंनि इउपिपिएलनि थाखाय बे आफायाव गसंफानाय माने दखना सिबनायाव जेरै माने हाद्रिया गुफुङो माबानि बे कंग्रेसनि माबाया बेफोरबायदि हालोदा बिपिएफआ गैया नङा दङ बाथा देवानि सानैसो दङ आं गैया होनना बुङाखै गतिके बिसोरो हाजार बुंनायनि बाथ्राया गावसोरनि खोन्था बिसोर अपोजिसन हिसाबै बिसोरहा बुंनो जेबो माबायानो गैया लामायानो गैया बे 4 बोसोराव जोंनि इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावदों आरो सान्थि खौसेथि जौगाथायखौ लाबोदों जोंनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोदों हिन्दु मुसलमान सिख ख्रिस्टियान जैन फारागथि गैयै जों मोनसे समाज गायसनदों गावखौनो गाव बर'ना हारसाना राजबंसिना सुत्रधरना माबा हमनो हायै मोनसे जों समाज गायसननो हादों बेनिख्रुइ साबसिन दङ होनोब्ला सोरगोनि गाहायावनो दा बिटिआर हालाम सार बिपिएफनि जे बिजाथि सुद्ध बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोलोखौ रिजनेलनि सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों सार रिजनेलि सेन्टिमेन्ट जुदि बिथांमोना दङमोनब्ला हाग्रामाया दिनै माने अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंबाय थायामोन मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबा बिपिएफजों कंग्रेसजों मालाबा बिजेपिजों मालाबा गुबुन पार्टिजों लोगो नांनानै गावनि रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन खिन्थु बिथाङा बेसेबां रिजनेल पार्टि बेखौ जोङो मिथिगौ दाखालि बियो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि खावलायनाय बायदियै गासैबो बर' हारिखौ खौसे जानायजों लोगोसे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदोंमोन बे समाव हाग्रामानि खुगानिफ्राय रिजनेल सोदोबानो ओंखाराखैमोन बिथां खाम्फा बरगयारि आरो बिथां रबिराम नार्जारिल' नङा 7 लिडारफोर नोंथांमोना नुबावाखै नुदों नुवाखै आरो नुनायबो नंलिया बिपिएफआव थेंक इउ বিপিএফ দলৰ হৈ পেলাই কোনোবা দলৰ লগত যে প্ৰত্যাহ্বান হ'ব সেইটো আমি ভাবা নাই আমাৰ লগত প্ৰত্যাহ্বান কৰিব পৰা কোনো দল নাই এই উপনিৰ্বাচনৰ আমাৰ বিপিএফ দলৰ লগত প্ৰত্যাহ্বান কৰিব পৰা কোনো দল নাই এই যেটো বাই ইলেকশ্যন ইয়াতো ইউপিপিএলহে আছে আৰু কংগ্ৰেছ আছে ইহঁতকতো আমি এমপি ইলেকশ্যনতে হাৰাই দিছে আৰু উপনিৰ্বাচনত প্ৰশ্নই নাহে 17 বছৰ আপোনালোকে একো কাম কৰা নাই বুলি কৈ আছে আমি 17 বছৰত খুব শান্তিপূৰ্ণভাৱে বিপিএফ দলে শাসন কৰি আহিছে কাম কৰি আহিছে ৰাইজে সব দেখি আছে কিন্তু এইটোকে কৈছোঁ মই প্ৰমোদ বড়োৱে এই 4.5 বছৰত একো কাম কৰা নাই অকল কাৰিগাঁৱৰ পৰা কোকৰাঝাৰলৈকে যোৱা যিটো ৰাস্তা ইয়াত স্পীড ব্ৰেকাৰ বনাইছে সেইটোৱে কাম কৰিছে বেলেগ একো কাম কৰা নাই নাই প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মই এটা মানে অনুৰোধ কৰিছোঁ মই মানুহ পঠাই দিছোঁ যে আপুনি আহক ঘূৰি আহক আগত যি হ'ল আমি একেলগে থাকি পেলাই কাম কৰিম বুলি মই অনুৰোধ জনাইছোঁ এতিয়া একো ৰেছপন্স অহা নাই এতিয়ালৈকে মুঠতে মই আহাটো বিচাৰোঁ এতিয়া খোৱা নাযায় মুঠতে আহাটো আমি বিচাৰিছোঁ আহিলে খুব ভাল হয়
UPPL NDA প্ৰাৰ্থী আছে কিমান দূৰ ফেক্টৰ হ'ব বুলি ভাবিছে আপুনি? নাই ফেক্টৰ নাই ইহঁতে কোৱাটো আপুনি শুনা নাই নেকি যে UPPLৰ পৰা ইহঁতে কৈ আছে আমি ৭০,০০০ ভোটত আমি জিকি আছো য'ত আমি হিচাপ কৰিছোঁ আমাৰ BPF দলে ৮০,০০০তকৈ বেছি ভোটত আমি জিকি আছো তো প্ৰশ্ন সেইটোৱে ৮০,০০০টো বেছি না ৭০,০০০টো বেছি স্যার বিগত লোকসভা নির্বাচনত কংগ্রেসে আপোনালোকৰ ভোট কাটাৰ কাৰণে আপোনালোকৰ প্ৰাৰ্থী হাই ল'বলৈ ৰাজনৈতিক আলোচনা হৈছে এই বছৰ কংগ্ৰেছে প্ৰাৰ্থী দিছে কিবা নাই কংগ্ৰেছে নাই নিজৰ পাৰ্টিৰ কথা কেণ্ডিডেট দিব লাগে দিছে কিন্তু কংগ্ৰেছ ফেক্টৰ নহয় আমাৰ এই চিডলি সমষ্টিত UPPLও ফেক্টৰ নহয় ঠিক আছে